नंगौ माने सावथालाव सासे बर' हिनजावा खारसन फैदों इटानगराव ना नोंबो बाहेरायाव थायोमोन नामा आं बाहेरायाव थायोमोन बेजों खामानि मावफायोमोन जोङो बेहायनो लोगो मोनलायदों आरो लोगो मोनलायदों आंनि बिमाया मिथिगौ बिफायाबो मिथिगौ दा नोंसानि न'खरनि मानसिफ्रा होआ होनो नागिराखैमोन ओंखायनोथ' आं फैदों नों माजों फैदों नानि ट्रेनजों ना आं ट्रेनजों फैदों आंनियाव 4:00 सफैदों आइया दाबो गाबना दं नाथाय आमाइनो फन हरदोंमोन आङो गफुर थेङाफोरानो बिदि सेंग्राफोरा फैगोन गाबोन फैगोन खोनाबाय थायो समाय जादों थेङाबारि दायो आफा बोरै बाथौनि समाय जादों थेङाबारिनि आं नंगौखौनो बुंबायबालाय बुंबायसै आं नंगौखौ बुंबाय आं थाङा आं इयावनो थागोन आं मंगल खालि ओंखारलांगोन जाबाय नोंखौ हाबा खालामगोन होनना बुंदोंमोन नामा बिसानि हाबा नों जेनेबा हाबा खालामगोन होननानै बुङाखैमोनबाथ' नों फैनो हायामोन ना रां मोनसे दं एसे रां होनो दं एसे रां होनो दं बेखायनो सिरि सिरि दोनदों इसोरनि गामियाव हमगोन जे फिसालायानिबो होनो दंमोन ना इखानथ' फैसाया बेसे होननानै खिन्थु आंलाय बेसे होनांगौ इखानथ' एसे गिलुं जादों इखानथ' 10,000 होनांगौनो आरो नों थाथ' जोंनि गामियावनो थाथ' नोंसोर नागिरफैगोन नोंस्रा बाबा फैनो हागौ बा माने रायलायनायनि गेजेरजोंसो जागोन नालाय नोंसोर मोजां मोनलायदोंब्लाबो एसे बिसार खालामगोन नालाय नोंखौ थगायनोबो जानो हागौ नालाय बे मा सावरा होनदोंमोन अरुन सावरा नोंनि मोजां मोननाय आरोना दा इटानगराव दं आरो ने इटानगराव अरुणाचलाव जागोन दे बेखौबो जों लेंहरनानै आं बे भिडिअआवहाय दैमु बसुमतारी मोनसे इउटुब चेनेल दङ आं बेनिफ्राय नुसनदों ओमफ्राय दाखालि फेसबुकावबो होखादोंमोन सासे मानसिया ओमफ्राय आं फेसबुकाव हगारदोंमोन आं दानफिनदों माने माखासे इउल' डलार फैनायखाय बाथ्राया जाहैबाय मा ओरैबायदि जादों आंनि पेर खालामनायाव ना लोगोफोर बाथ्राया बेसेबां सैथो आं दा खिथागासिनो दं भिडिअ क्लिपखौ आं दहाय सिगाङाव होखाबाय माने बे गथ'निखौ आं नायनानै बिनि रायलायनाय आं बाहाय सिन्था खालामनानै आं फिल खालामदों गथ'आ एसे मेन्टेलि एसे दक्स दं नामा आंबो बेबायदि फिल खालामदों आरोखि ना बे माने प्रेसार बा दैमु बसुमतारीनि गामियाव होनना बुंदों माने मासबाद बावहाय बिथांमोननि गामियाव गोलैयो होनना बुंदों दा बिथांमोना ना सोरबा मेन्टेलि प्रेसार होदों ना मादों प्रेसार होआखै जानो हागौ खारन बर' मानसिखाय गामिनि मानसिफ्रा सोंबाय बेखौ बिदि जानो हागौ आखाइ हमथाना लानाय नुदों ओमफ्राय मानसिया गाव गफुरनि होनना लादों गफुरनि नङा बाथ्राया गावसोर मोनसिगोन ओमफ्राय गावसोर इटानगराव लोगो मोनलायदों होनदों आरो इटानगराव खामानि मावनो थांदोंमोन बाहायनो बेयो उरुन सौरा होननाय सासे आदिबासि ना उराव मोनसे आं उरुन सौरा आदिबासि जानो हागौ माने सावथाल माने उराव सावथालबो जानो हागौ हयथ' उरावबो जानो हागौ आरोखि बेखौ दैमु बसुमतारी बिथांमोनासो मोनथिसिगोन गामिनि नायबाय बिसोरो दा एक्सुवेलि जोंनि खायसे बर' नाय बे बर' सिख्लाखौ नायबानो जाबाय जुदि बिथाङा सावथालजों फैमारदोंब्लाबो बिथाङा गुबुन जायगायावसो खामानि मावनो थांदों अब्ला नोंथांमोनाबो फिल खालामदों बे बिनानावनि न'खरनि कन्डिसना माबायदि गोरिब थाखोनिखा आरो गोरिब थाखोनिखा आरो बिथांनो हयथ' बियो सानस्लाबनोबो हायाखै बेनाव साननो हानाय बुजिनो हानाय खुनु नलेजबो गैखाया जों बिनि रायलायाव हमनो हाखाबाय बियो गाबै होनदों आं थाङा आं मालाबाबो थाङा होनना बुंदों बेयो दिनै माने गावखौ थगायाखै होनना बुंदों बुरा बाथौनि समगाय लादों आं थगायाखै आङो माबानिनो गहपुरनिनो थेङाफारा ना माबा मोनसे गामि होनदों ओमफ्राय बिमाया गाबगासिनो दं मादों बिदि होनलायदों बुंदों बे खिन्थु बाथ्राया बेसेबां सैथो नंगौ नङा बेखौ जों मोनथिथ'ला हयथ' दिनैफोर माबा मोनसे बिसार जागोन खोमा हयथ' मैयानो भिडिअ आपल'ड जानाय दा ओंखायनो आंबो फिल खालामदों जोंनि बर' खायसे बर' सिख्लाफ्रा हौवा गोमामारबाय नामा आन्दायमारबाय नामा दा गावस्रा बिफा बिमाफ्रानो गैलामोन नामा बिफा गैयामोन नामा गावनि बिमा बिफाया मा जाथिनि मानसिमोन जे दुनियायाव गावनि हारि माहारिखौ जौगानो थाखाय फिसा मानसिफ्रा जुजिगासिनो दं नाथाय बेफोरबायदि सिख्लाफ्रानो बरनाम खालामोना खिन्थु आं दहायनो बुंखादों हयथ' बेनाव मेन्टेलि प्रब्लेम मोजां दङ जानो हागौ बा गैयाबो जानो हागौ न' डाउट होनबाय आं खिन्थु बिनि रायलायनाय स्टाइलाव आं हमनो हादों ना गाब्रायनानैसो बुंदों दा बिनि गेजेरजोंहाय नोंथांमोना बेखौनो मेसेज होनो नागिरदों थारमाने जोंनि खायसे सिख्लाफ्रा बिदि जानो बै समावबो जोंनि हालामाव कुसुगाव ओरै बै थास' बिल होननायजों दिमुगुरिनिफ्राय ना मा दुमिगुरि ना मानि बे सिख्लाया बेबो खारसनफ्रामहैबाय बेखौबो लायफिनलायनाय जाबाय सावथालाव खारसनहैदों बेबो गथ'ना आरोखि दा माने नेर' माइन्ड बिराद गुसेब सिन्था खालाम बिसोरो माने हाबा जाबानो जायो सानो खिन्थु बिसोर हाबा जाबा बिसोर रायजो जाखाया बिसोर मानोना बियो बिसोरनि संसार जानायनि कन्डिसन जोंजों मिलायखाया जों इसिबां साफा थायो बिसोर बिराद लेथ्रा थायो माने बिसोरनि जानाय गाननाय माबाफोर मिलाया कालसारफोरा मिलायनो नागिरा
एकदमबारे दासिमबो दिनै जोंजों दावराव जानायखायसो बिसोर एसे दा माबा सिकित जानो नागिरदों नोंसोर थांनानै नाय ना बिसोर बिसिनि मोदोमफ्रावनो गासिबो सिथर जाजोबो मिथिबायना मोदोमफ्रानो सिथरजोब माबा जाजोबो ओरैबायदि ड्रेसखौनो नांथावा माथाव जायो जायफोर साख्रियावला बिसोरल'सो बिदि एक्सपार्ट दंसो थासै साफा थायो खिन्थु बिसोरनि मोदोमाव बिसोरनि गाननाय जोमनायखौ नाय सिथर थाजोबखागोन फुजारि बायदिसो बिसोरनाव ना न'फ्रानो माने साफा थायो ना माबा खालामो गाननाय जोमनायखौ न' सिङाव माबोरै दोनो नोंथाङा थांनानै नाय जोङो सावथालफोरनाव थांबाय जों बै समाव हाबनायाव जों मिथिगौ माने राजनिथिनि बेलायाव जों हाबनाय समाव जों मिथिगौ दा बिनिखायनो जोंनि बर' सिख्लाफ्रा इसिबां गोजावलाबायनाङा नों माबायदि हौवा मोनहैगोन नों माबायदि हौवाजों रायजो जागोन बेखौ नोंसो सायख'नांगौ इसिबां गाब्रायनाङा आरो दिनै मानसिखौ खेबसेनि उनाव गोजाव नाङा आरो जेनेबा नोंथ' बेजों खामानि मावबाय थादों नो डाउट इटानगराव बा अरुणाचलनि राजधानि इटानगराव बावहाय नों इसिबां गोबाव जुदि खामानि मावफादोंबा नों मोनथिनांगौसोमोन बिनि केरेक्टारफोरखौ बिनि आखुथायखौ बियो माबायदि थाल लानांगौ बाथ्रा दांग्रोमनांगौ गोरलै नङा आरो बियो दिनै बिदेशाव मा थाखाय खामानि मावहैदों मोनथिखागौना न'खराव जायफोरनाखि गैया सोलिनो गोब्राब बिथांमोना दिनै बिदेशाव खामानि मावहैयो दिनै नाय जोंनि बर'फोरनि न'खरावबो गोबां बिदेशाव खामानि मावहैनाय दं बेस्राफोर न'खरनि गैयिनि थाखायनो सोरबाया सेंग्रा समाव ओरैनो थादोंमोन नाथाय हाबा जानाय लोगो लोगो बिदेशाव हिनजावखौ गारनानै खारबाय उन्दै हिनजावा गोदाव सोराव जाजोब्बाय गुबुनजों बायदिसिना घटना जानाय दोनखानाय मानाया बेयावनो जानानै दंगासिनो दं ओंखायनो जों बुजिनांगोन आरो आं ओंखायनो बुंदों हिनजावफ्रासो सायख'ना लानांगौ हौवाखौ माबायदि हौवाखौ मोजां मोनफ्लांबा मोनफ्लांबाय खाफाल खिन्थु बोरैबा जुदि बेफोरबायदि मोनफ्लांबा दिगदार दं ओंखायनो बिनानाव नोंबो सानफिन नों नायफ्लांबायोबा नोंखौ बुंबाय आङो नों साननानै न'आव थांफिन न'आव थांनानै नोंबो बर'जोंनो मोजां संसार जा दा नों माबायदि जोंथ' मिथिला जेब्लाखि नोंसिनि गामिनिफ्राय माबा मोनसे मेसेजआ फैगोन खौरांफ्रा फैगोन गोसारगोन अब्लासो जोंबो फिल खालामगोन जे नों माबायदि आखुनि मोन बिनानाव बेखौ जों दा मिथिगोन नाथाय जों दा मिथिनाय नङा स' आं दहायनो बुंखादों आं दैमु बसुमतारिनि इउटुब चेनेलाव बेखौ नुदों ओमफ्राय दाखालिबो आं फेसआव नुखादोंमोन नालाय स' बेनिखायनो जोंनि बर' लाइमोनफ्रा बिदि जालाया गोदाव सोराव जालाबाया खुनु मोनसे बिमा बिफा गैयैथां बारथां आदै थानै बेफोरदि जालाबाया एसेबां सानब्रेनानै गोदाव सोराव जालाबायनानै बेफोरबायदि मानसियानो थैयो बिदियानो थैयो आरोखि थेंक इउ